फिथा देनो थांनि जोंहा फिथा नै आब'आ फिथा जानो लुगैदोनो बिरादनो खलासाफ्रि फिथा जानो लुगैदोनो माइबो नागोन जोंहा हैनि मालाय आफाया गेलेगासिनो माइ नानाया माइ नानायाव थालां दिनै इमान धुला गगा मोनदोबो गुजुदोबो जाहानि भागोखौ ओइ माके आबौ दाउ गोदाग्राखौ थानो होदो बे आफाया जाहानिखौ खायसेखौ आदि गायदोंना बे आदि गायनायखौनो दिनै नासिगोन सिन्तासो जादों माइखौ म दोनगोन बाख्रियावबो माइ बोरायखौ दिहुनाखै समखौनो मोना सामफ्रोमबो बाबुखौ स्कुल लांनाय गावनि खामानियाव थांनाय गाबोनसो माइफोरखौ दिहुननानै मानसि लानानै दिहुननांसिगोन माइफोरखौ गाबोन बाख्रियाव सोनांसिगोन नैबे स्वर्न मासुरि गोजासो स्वर्नखौ फानगोन जोंहा फानजोबगोनसो बेखिनियाखौ फिथा देनो थांने नैयावनो सालिगोन फिथाखौ नै आब'आ नै माइरङा खलासाफ्रि फिथा जागोन ना जोंहा गुबुन जायगायाव गुबुन बुङो जोंना खलासाफ्रि फिथा होनना बुङो मुखुथाब्लाबो होनबावलायोसो बाजै लोंहानाव देनो फैदो जोंहाबो दिंखि दोङो माइ दोननायखाय दिंखिया मैला जाना दङ जोंहा लेथ्रा जाना दङ जायगाया बेनि थाखायनो न'आव देयाखै लिरनो नांगोन ना आरो दा माइ नागोनसो धुला जागोन बाजै लारु हाय हाय लारु बाजायो आंनि बाजै नङा आंनि हासबेन्डनिसो बाजै मालाय आंनि हासबेन्डआ बिबाजै मोनदो गोजौ गोजौ गिदिर बिबाजै मोनदो मालाय बिब' आब'आबो आंनि भागो नङा हासबेन्डनि भागोसो आब'आबो हासबेन्डनि आब' उन्दै नैबे रिहाङा इयाव थाहैदो देखांबाय नैया जोंनिया फिथा गुन्दैखौ दा सावहैनोसै नैया जि बरिया बरिया बिबार बायना लाना फैदों आदाया आरो लाबोबावगोनसोनो मालाय नै सुकिदारफोरा बिबार नेग्रा सुकिदारफोरा नैया नैथिंबो दंबावोसो नैया मालाय बाजैनि बिबारा नै नारिखल रुखिगासिनो आइया फिथा जानो जोंसारानो हागौमोन जां रुखिनो नै गलायबाय आब'आ नारिखलखौ होखानोसै होजोबनोसै गथाय नै नांथाबाय जाबाय दे सिनि होगोन संख्रि होगोन आरो नै नारिखल लगायबाय संख्रिखौबो होखादो एखेबारे सिनि संख्रिखौ बाराद्राय आथाबा गाहाम जाया बाय पातला जानांगौ ओइथिं सिनिखौ बारा होआ सिनि बारा होबाथाय खामगोन सिङाव नङाबाबो खद जायाना जासि बाहाय होबाव दैखौ बाहाय होबावखा जाबाय ना जानाय थाव एसे होनि जागोन ना
रिफाइन दङमोन रिफाइन होबानो जागौमोन दां ने जागोन दे नो नैया फिथाया जोंनिया सावबाय थादो आं सावनायखौ देखायनायानो जायाखै दासो देखायनाय माबोरै सावदों आङो फिथाखौ नैया तावायाव होबाय आंना तावाया माबोरै प्लेट खोबना दोनबाय दसेनो मोनो ओमफ्राय नैया मोनबायानो नैया जि बरिया जादोंना खामदों आरो एसे बाय मोनबाय नै फिथाया हा खलासाप्रि फिथाखौथ' जोंनाबो जानो लुबैयो खिन्थु सम गैयिनि जानाय जाया दा आबौआ फैनानै जानो लुबैदों होननायखाय जोंहाबो दे होमबालाय जानोसै होननानै बुंबाय नारिखलबो हानबाय बिसोरनो भागिना नारिखलखौ दानना होबाय दा जानोसै आरो ज'है आंनाथ' फिथाफोरखौ बानायना जानो समानो गैया सानफ्रोमबो बाबुखौ स्कुलाव लांनाय आरो आंनि गावनि खामानियाव थांनाय बिदिनो फिथाफोरखौ देनोबो सम जाया जेन तेन देबाबो सावनोबो सम जाया बिदि जायो बायोबो ओमफ्राय सम गैयिनि थाखायनो आइयाबो लुगैबाय थायो आं सम गैयिनि थाखायनो बानायना होनायबो जाया दिनैसो मोनजासिगोन आइयाबो मालाबदो दे मालाबदो इसोरो न'आव बानायनाय फिथाखौ जाया आरो दखानावसो थांदो रानिफ्रा न'आव बानायनाय फिथायासो मोजां नैया जोंना एकदम पुरा खिरखाखौनो दिहुनना लादो संख्रि साहा फुदुंना लादो खर' सायो जानो हाया मिमि मान जायो दे नै भान्दारखौनो दिहुनना लाबाय जानोसै मान गोथाव जादो दालाय जय एवनो हरसे मालायनि माबा कपा धरा मोनो नानो मा दिननिफ्राय सोंबाय थादोंमोन मबाइलाव दान्दा होननानै खामजोब्बाय मालाय कोनुबा खर' सायोनो दखाननि फिथासो लाबोना लादों फायनायावनो बुंखादो खलासाप्रिनि नाम खोनानानै खर' साबाय आंखो होननानै जाबाय खर' सादो सासुबाय जाबाय होनबाय जागोन गोथाव जादों पानो गैया जालाबाय थादों मेसिना हामा जाबायनो मेसिना हामा जाबायनो नैया बाहेरावनो सावबाय आबौआ फिथाखौ दहय सादो जानो आन्था गांनैसो सावबाय गेसाव नैया सावबाय थादों जोंना बेबायदि बन्द सुनाय संनाय न' गैया नैयावसो दोङोमोन बे न'आवसो बन्द संनाया खिन्थु इयाव माइ दोनदोना माइखौ नाखांजोबबासो ओंखारसिगोन बे सखाया मोनालायबाय हनै गाबोन जानो थाखाय बटेकाखौ ना सारनो होदो जे सारनो होदो हाखराव आयु गोलैसिगोन दैयानो रानजोब्बाय नै हाखरा ओइ मोनालायबाय फैदो बेबायदिसो ना गोदोरखौ ला मान फैदो मुला
ओइ बोनाय जेबोबाबो खम बिनो गोजा फैगोन ना बेयाव नांग्रोबाय